Songsar, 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 Songsar. बहा थांनो ओंखारदों मोगथां फिसा? आं सिमां मोनाव थांनो नागिरदों आयै। सिमां बिफा आदैया माबा बाथ्रा रायलायनो होनना लेंहरदोंमोन। मोगथां, जों नोंफाजों आंजों फंसे बाथ्रासो सानबायमोन आरो जों गासैबो बाथ्राखौनो सावरायखानायबो जाबाय। मा बाथ्रा बे आयै? नोंनि जुलिनि बाथ्रा फिसा। आंनि जुलिनि बाथ्रा? नाथाय सोरजों? बै अदालबारिनि रबिनि बिनानाव कबिताजों। बिनानाव सासेल', बिमा बिफा रावबो गैया। नों खालि राजिल' जादो। जों गासैखौबो रायज्लायखाबाय। हाबानि थारिखखौल' थि खालामनांसिगौ। बिदाया गाबोन जोंनाव फैनायनि बाथ्रा बुंदों। आयै, एसेबां हरखाबै नोंसोर आंनि जुलिनि बाथ्रा मानो सानखो? हरखाब नङा फिसा। नोमफाया सिगाङावनो बुंखादोंमोन। नों माथो खोमाखौनो होआखै? सिमां मोनाव थांनो होनदोंमोन नामा? थांना फै। जागोन आयै। आं दिनै मा जादों? मानो गावखौनो दाय मावनाय बायदि मोनदों? आंनि जुलिनि बाथ्रा खोनाना आं मानो गाबनो ओंखारदों? मानो आंनि गोसोआव सिमांनिल' महरा मानो जायगा लानानै दङ? आं बेखौ मानो दिनैसिमबो बावगारनो हायाखै? नङा, आं सिमांखौ बावगारनांसिगोन। आंनि जुलिनि बाथ्राखौ आं थाबैनो आदैनो खिन्थाहैनांसिगोन। हाब मोगथां आदै, मालाबानो फैना दंफैयो माथो नोंलाय? गाहायावलाय मानो जिरायबाय थाखो? फै फै, गोजौआव जिरायफैदो। जेबो नङा दे आदै, बेयावनो जागोन। बोथोराबो गरमथार दे आदै। नों जेबो उसुबिदा मोनाबा जिरायथ'दो बेयावनो। सिमां मोनावबो सफैखासिगोन दे। आदै, आंजों मा खोथा सावरायनो दं बुंदोंमोन? मोगथां आदै, जानांगौ आं माबा मोनसेबाबो गोरोन्थि मावबाय। नाथाय आं मावनो गोनां जाबाय। दिनै आंनि न'खरखौ नोंल'सो सोराङाव लाबोफिननो हासिगोन आदै। आदै, बेफोरबायदि मा बाथ्रा जाखो? आं नोंस्रानि न'खरखौ सोराङाव लाबोफिननो हालायनाय? मोगथां फिसा, आं नोंखौ आखाइ खबजबना बुंदों, नों अननानै सिमां फिसाखौ फिन बजबना लाफिनदो। आदै, नों बेफोरखौ मा बुंनो सानखो? मोगथां फिसा, नोंबोथ' दासिमबो सिमांखौ मोजां मोनो। दिनै आं सिमांखौ थगायनो गोनां जाबाय।
मोगथाङा लांनो फैगोन होननानै सिमांनो बाथ्रा होदों आं। बे बाथ्राखौ खोनानानै बियो खुसिजोंनो ओंखाम जादों आरो बिदाखौ लानानै गोदान गाननाय जोमनाय लायनो बाजाराव थांदों। आदै, नों आंखौ माबोरै फोथायना बुंखो जे आं सिमांखौ बोजबनानै लागोन? आंखौ नों माबोरै फोथायखो आदै? हाबा जाखानाय सिमांखौ आं गोदानै जुलि लागोन। नों गोरोन्थि खालामबाय आदै। आं दिनै नोंसोरनो आंनि जुलिनि बाथ्राखौसो खिथानो नागिरदोंमोन। रथ' सिमां! नों गोसोखौ हमथानांगोन सिमां! नों फाग्लि बायदि मानो आखु दिन्थिदों? नों आंखौ मानो हमथादों? नों आंखौ मानो दै जानो बादों? मानो? थेब्लानो गासैबो प्रब्लेमा सल्भ जागोन। नों बे बाथ्राखौ माब्लाबाबो दासान। आं नोंखौ मोजां मोनो, बे बाथ्राया थार। बिदि होननानै संसार जाखानाय हिनजावखौ हाबा लानांगौ बेथ' समाजजों गनायजानाय नङा। हाबा जानानै खाफालनि सिन्दुर खोमोर नांनाया आंनि गोरोन्थि नङामोन मोगथां। बे आंनि खाफाल। आं दिनै बयजोंबो मुगैजानाय सासे हिनजाव। आं थैनायनि लामाखौ सायख'आब्ला आरो बे बुहुमाव सोरखौ फोथायना थाबावनो? नाथाय सोरनि थाखाय थैगोन नोङो? जाय मानसिया न'निफ्राय होखारहरदों बिनि थाखाय? ना मोगथाङा गुबुनजों जुलि जासिगोन बिनि थाखाय? सिमां, आंबो मानसिसो नों बायदि। नों बायदि आंहाबो फिलिंस दं। नाथाय नों बायदि न'खरनि खोथा सानै आं नङा। सिमां, बिमा बिफाया गावनि फिसाखौ थैथों होननानै जोनोम होआ। जों बिमा बिफानि बाथ्राखौ मानिनांगोन। बिमा बिफानि थाखायसो जों बे बुहुमखौ नुदों। जायनि थाखाय नों थैनो नागिरदों बिनि थाखायनो नों थांना थानांगोन। बिनि सिगाङाव नोंनि गोख्रोंथिखौ दिन्थिनो हानांगोन। मोगथाङा थार बाथ्राखौनो बुंदों सिमां। गुबुनाथ' गाज्रि बुंखागोन, मानोना माखासे जानाङि जाथाया जानानै थांबाय। बिदि होननानैथ' गुबुना नोंखौ थैनो होआखै। नंगौ, आफाया नोंनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंदों। नाथाय आफायाथ' नोंनि गोजोन खुसिखौसो नागिरदों। सिमां, बि स्ट्रं। ओइ जौ, नोंलाय आंनि मालानिफ्राय लोगो जायामोनलै? साला,
नोंनि थाखायनो आं नोमबाजैखौबो होखारहरबाय नों मिथिगौ ना? माथो मानसिफ्रालाय नोंखौ अमृत होननानैसो बुङो आंलाय मानो फियो दै सियारफ्राव डिस्टार्ब ओइ जौ नों आंखौ लोंनाङा दै आंसो नोंखौ लोंगोन अमा राजा ए टेम्पु ओइ जिराय नैबे हायावनो जिराय बे हायावनो जिराय दे टेम्पु ओइ सियार गैलालै आं रागा जोंना बुख्रेबजोब्बाय बैबो आथिं थोंसे लेंग्रा जाना दंमोन होबाय आङो मा जालांखोलै नों मानसियानोथ' आंलाय मा जानो जेबो जायाखैथ' आङो बिन्दास लाइफ खाओ पियो जिन्दा रहो ओइ अमा राजा नों लोंनायखौ खमाया मानो सासे आर्टिस्ट डिरेक्टर जालायनानै नों बिदि आखल दिन्थिबाय थायोब्ला मानसिफोरा नोंखौ मा होनगोन ओरैनो हारिमुनि मानसिफोरखौ एसेयावनो गाज्रि मोनखायो बेफोरखौ साननो थाखाय खर'आव मेलेम आरो खोनासंनो थाखाय खोमा गैलालै आंहा हाबा जाबाय संसार जाबाय बिमा बिफाजों जुदा जाबाय आरो जौ फेनानै हिन्जावखौ बुना न'निफ्राय होखारहरबाय आरे बन्धु जौ फेनानै हिन्जावखौ बुना होखारहरनायाबोथ' मोनसे संसारसो नों मानसिया जावलिया जामारबायलै सिगां बिदि नङामोन बे न'खरखौ नुदों आरो बे न'खराव सोर दङ नों नुदोंना बे बोथोरखौ नुदों माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा आरे बोथोरानो सोलाय सोल' जायोब्ला मानसिनि गोसोआलाय मानो सोलाया हा सम सम गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैयो सानानो हर जाबाय नामा होननानै ओइ टेम्पु आं सिमांखौ नांफिनगौ आं गारगोन आं गासैखौबो गारजोबगोन सिमांखौ नों आंनो लाबोना होफैनो हागोन ना टेम्पु बुं टेम्पु नों लाबोना होफैनो हागोन जागोन आं रायलायगोन नों बांद्राय फेबाय अमा राजा थौ नों दिनै उन्दुनानै थादो फै सिखार